खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब नेसनाव बरायफिननाय जाबाय लोगोफोर आं दाख्लै बावैसो माने जोंहा मास मोनब्रैसो जाबाय आरो दाख्लै बावै नोंथांमोना खोन्थादोंमोन ना जोंहा PNRD निफ्राय साख्रि फैदों होननानै पान्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट आसाम बेनिफ्राय जोंहा 1300 ओमफ्राय मोनसेया 322 ता साख्रिनि जोंहा भेकेन्सि फैदोंमोन नोंथांमोनाथ' एप्लाइ खालामदों जानांगौ गोबाङानो नोंथांमोना सोंहरबाय थादों जोंहा बे PNRD नि कन्डिशना माबोरै जाना दं दा नोंथांमोना बिनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनगोन आरो लोगोफोर आं बे PNRD नि एग्जामनि सिगांनि एग्जामफोरनि कुइसन पेपारा माबोरै फैदोंमोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरगोन जाहाथे नोंथांमोना मोजाङै नायनो हायो जेनेबा फरायनो हायो मा नोंथांमोना फरायनांगौ माबायदि कुइसना फैयो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हायो बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय नोंथांमोना सिगाङाव जुदि बे PNRD आसामनि साख्रि फैनायखौ एप्लाइ खालामदोंमोनबा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय जाहाथे नोंथांमोना आरो बेबायदिनो आपडेटखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायो साख्रिनि आपडेटजों लोगोसे बेबायदिनो एडमिट कार्ड फैनायखौबो मिथिनो हायो लोगोफोर आं मोनसे वेबसाइटनि लिंक होनानै दोनदों भिडिअनि डिसक्रिप्शनाव नोंथांमोना चेक खालामनो नांगोन दा बेहाय PNRD आसामनि जोंहा प्रिभियास इयारनि कुइसन पेपार बेहाय होनाय दङ दा नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय जेनेबा प्रिभियास इयारनि कुइसन पेपाराथ' जोंहा एबार एग्जाम जायोबा जेनेबा एग्जामखौथ' दाख्लै नोंथांमोना निउसाव खोनादों जानांगौ जोंहा PNRD पान्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट आसाम बिनि जोंहा रिक्रुटमेन्ट जानायनि दा एग्जामा जुलाइ नङाबा बे आगस्ट मास बे मोननै मासनि गेजेरावनो जोंहा एग्जामखौ लानाय जागोन होननानै बिथांमोना दाख्लै निउसनि गेजेरजों खोन्थाहरखादों नोंथांमोना सोरबाफोर निउसखौ नुदों जानांगौ दा बेहाय नोंथांमोनाथ' दा फरायनांसिगोन नोंथांमोना बेनिखायनो सिगांनि कुइसनफोरखौ मोजाङै नायबानो जाबाय दा बेहाय अफिसियेल वेबसाइटआव आं भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनायाव नोंथांमोना फैयोबा बेहाय गाहायाव फैनांगोन दे लोगोफोर नोंथांमोना बेहाय नुनो मोनगोन नोंथांमोननानै डाउनलड PNRD आसाम प्रिभियास इयार कुइसन पेपार PDF फाइलाव नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनो हागोन बेहाय नोंथांमोना सिगांनि गासिबो कुइसन पेपारखौ डाउनलड खालामनो हागोन आरो जेरै एप्टिट्युड जेनेरेल नलेज कारेन्ट एफेयार्स बिनि गासिबो कुइसना दंजोबो नोंथांमोना बे गासिबो डाउनलड खालामनानै नायजोबानो जाबाय बेहाय पेपारनि बे नाम आरो लोगोफोर नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामजोबनांगोन गासिबखौबो जाहाथे नोंथांमोना नायनो हायो आरो एग्जाम्पल महरै जेनेबा एग्जामखौ नोंथांमोना होयोबा माबायदि फरायनांगोन माबायदि कुइसना फैयो बेखौ नोंथांमोना एग्जाम्पल महरै मिथिनो मोनगोन नालाय आंथ' बुङाखै जेनेबा बे कुइसन पेपार सिगांनिया फैगोन होननानै फैया लोगोफोर बेयो सिगांनिया जाहाथे नोंथांमोना एग्जाम्पल महरै मिथिनो हायो नोंथांमोना माबायदिखौ फरायनांगौ बेखौ मिथिनो हायो आं मोनसे डाउनलड खालामना दोनखादों लोगोफोर नैबे मोनसेखौ आं डाउनलड खालामनानै दोनदों आं नोंथांमोना डाउनलडनि नैबेहाय नोंथांमोना डाउनलड खालामोबा लोगोफोर आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थाखानोसै बेहायल' थुबानो जाबाय डाउनलड PNRD आसाम प्रिभियास इयार कुइसन पेपार बबे मोनसेखौ डाउनलड खालामनो हायो नोंथांमोना नायबानो जाबाय सिलेबासखौ नायनो सानदोंमोन नायदो गासिबो आरो नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय प्रिभियास इयारनि कुइसनफोरखौ आं डाउनलड खालामनाय मोनसे दंखायो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि बे 3 डटआव थांनानै डाउनलडआव आं थांनानै नोंथांमोननो कुइसन पेपारखौ खोन्थानि आं डाउनलड खालामनायखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्शनाव लिंक होनायखौ चेक खालामथार लोगोफोर नङाबा नोंथांमोना बेनि सिगांनि थांनाय बोसोरनि कुइसन पेपारफोरखौ नायनो मोननाय नङा जेरै बेहाय एग्जाम्पल महरै नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानांगौ जोंहाथ' अबजेक्टिभ टाइपनि जायो माने माल्टिपल चइस जायो नोंथांमोननि थाखाय मोनब्रै अपसन होगोन बे मोनब्रै अपसननि गेजेराव नोंथांमोना बबे मोनसे कारेक्ट एन्सार बेखौ नोंथांमोना होनो नांगोन आं बेखौथ' नोंथांमोना सिगांनि भिडिअआव खोन्थाहरखादों दा बेबादि फैगोन आरो लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नै जेरै नोंथांमोना बबे मोनसे कारेक्ट बेखौ राइट सिन होनानै जेनेबा फिन खालामनानै होनांगोन बेबादि आरो कुइसना लोगोफोरनि कुइसन पेपारा सिगांनिया माबायदि फैदों नोंथांमोना जेरै नायनो हादों नै नोंथांमोना जाहाथे एग्जाम्पल महरै बेबायदि नायो मोजाङै फरायो एग्जामा जोंहा जुलाइ नङाबा जोंहा बे आगस्टनि मासाव बे मास मोननैनि गेजेरावनो जोंहा एग्जामखौ लानाय जागोन होननानै सिगांनि माने दानि गोदान केबिनेट मिनिस्टार बिथांमोना दाखालि निउसनि गेजेरजों खोन्थाखादों नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ निउसनि गेजेरजों खोन्थादों नालाय बिथांमोना डाउनलड खालामना नायबानो जाबाय आं मोननैसो डाउनलड खालामना दोनदों नोंथांमोना जाहाथे गासिबो नायो नोंथांमोना चेक खालामदो भिडिअनि डिसक्रिप्शनाव जेनेबा आं नोंथांमोननो मोनसे एग्जाम्पल महरै खोन्थाबावनि नैबे जेरै डाउनलड PNRD एग्जाम पेटार्न 2021 एग्जाम पेटार्ना माबोरै जागोन बेखौ नैबे होनाय दं नै बेहाय नायनाय लोगो लोगो अबजेक्टिभ टाइप जागोन गासै जोंहा कुइसना 100 था थागोन बे 100थायाव जोंहा गासै लोगोफोर 100 मार्क थागोन माने मोनसे कुइसनाव जोंहा 1 मार्क थागोन ओमफ्राय नोंथांमोना बे एग्जामखौ बे 100 मार्कनि एग्जामखौ होनो थाखाय 3 मिनिट मोनगोन ओमफ्राय बे नेगेटिभ मार्किं थागोन नोंथांमोना बिदि नङा दि जेनेबा हायाबाबो एन्सारखौ लिरना फैनांगौ बिदि नङा जुदि नोंथांनि एन्सार लिरनाया कारेक्ट जायाबा एबा मिस्टेक जायोबा नोंथांमोननि मार्कआ 1/2 माने 1/2 माने हाफ खाटा दानगोननो नोंथांमोननि माने रं एन्सार होयोबा नोंनि कारेक्ट एन्सारनिफ्राय मार्कखौ दानगोननो नेगेटिभ मार्किं दङ बेहाय माने
नोंथांमोना जाहाथे एग्जामखौ बयबो बिनिखायनो मोजाङै होयो। दा बेखिनियानोमोन लोगोफोर भिडिअआ नोंथांमोनसिम आं आपडेटखौ हरबाय। दा बेहाय मा फरायनांगौ आं नोंथांमोना आरो बेखौ खोन्थाबावनि। रेसनिं फरायनांगोन, एप्टिट्युड फरायनांगोन, इंलिश माने जेनेरेल इंलिशखौ नोंथांमोना फरायनांगोन। जेनेरेल इंलिश माने ग्रामार, इंलिश ग्रामार, जेनेरेल नलेज, हिस्टरि एन्ड कालचार अफ आसाम, आसामनि कालचार आरो हिस्टरिया मा आसामनि, बेखौ नोंथांमोना फरायनांगोन। बे जाबाय जोंहा साबजेक्टफ्रा लोगोफोर। आं सिगांनि भिडिअआवबो खोन्थाखादोंमोन, अब्लाबो आं नोंथांमोननो जाहाथे मोजाङै फरायनो हायो बावाखै, बिनिखायनो आं नोंथांमोननो खोन्थाहरदों जाहाथे नोंथांमोना गोसोखांफिननो हायो। दा बेखिनियानोमोन लोगोफोर, नोंथांमोना गोख्रैनो दानिफ्रायनो फरायनायखौ स्टार्ट खालामबानो जाबाय। एग्जामा जोंहा जुलाइ आगस्ट बे मास मोननैनि गेजेरावनो जागोन। भिडिअखौ नोंथांमोना लोगोफोरनो बयनोबो शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बयबो बिथांमोना आपडेटखौ मोननो हायो। आरो एडमिट कार्ड फैयोबा आं नोंथांमोननो भिडिअ खालामनानै खोन्थाहरखागोन। बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। जायफोर बिथांमोना PNRDनि बे आसामनि रिक्रुटमेन्टखौ एप्लाइ खालामदोंमोन, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आपडेटखौ मोननो थाखाय चेनेलखौ। आरो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। कमेन्ट खालाम, माबाफोर सोंनांगौ दङबा सोंहर। गोजोन्थों लोगोफोर।